Jotano khulumbai kha te phungkaham te puila chini ha bubagarano belai ke hambai namchungo tamni bagai hinke tini BJP LN singyawai single contest khane bagai chini tiprasani bagai te thanchani bagai chini manthani bagai je stand na hamani abuna belai kha phurjakha te congratulation janamuchungo te hambai khak changma ani ব্যক্তিগতভাবে হামবাই নামচুঙ্গ চিনি যে 28 জনা ক্যান্ডিডেট টিপ্রামত হতে যে চংজাকমানি আং বরনা বাইফ্লাই হামবাই তে কংগ্রেচুলেশন জানা মুচুঙ্গ जों महाराष्ट्रनि बिसिंग जों जत थानसाय मारि सामुखाय दंग ते 28 जनानि कैंडिडेट आशा खालायो जों जतनो सक्सेस इंनाय थानसानि मारियाव जों कप्लाय इंनाय दिस टाइम जरा जों कैंडिडेट जार बाक्सा बरक कैंडिडेट सानि माइर खा दुख नांजानो दुख तानांगदि आगिबो साइड दंग ताबो साइड दंग पोस्ट पोजिशन चिनि इम्पोर्टेन्ट या इम्पोर्टेन्ट खांके चिनि जाति हादफा tamne hinke jotono kende to musung phono jara mairo khata baidi tamba hinke ning tining ya phono khana angnai khana be soni phangnai tama sin kende important ja tini pula important ha te tin dofa tin jati abagai angnorno belai khena sana musungo ai jeng jotini 28 jona kende tomo jagawa jeng 28 jona kende na baike jeng thanchani mario kaplai khairo hamanai obosaman chukdi tan bagingke jeng thancha tongkhangke bebak nai थानसा के मुंसा करिंगनाय आबागै जों वान छुकदि जाबुक तुंगरमदि जों खाकयै जों जदि खाकयै जों आलकालामा हिमखांके खाकयै जों आलका स्टेप थांगांके साबनि खतिंगनाय जों जतनि खतिंगनाय आबागै आं रिक्वेस्ट खायो हामबे रिक्वेस्ट खायो जतननो जिनि हादफनि बागै तिनि फ्यूचर तिप्रासे जेनेरेशन बागै नरक जलिमा बाय फ्लां खाय कुनो स्टेप रंग स्टेप ताना लादि आबागे जों जत खा थानसामा तंनाय जलिफुरा जतनो बुखु चित्रा बा अनेक समय डिप्रेशन क्लाय थांगो फ्रस्ट्रेशन थांगो आबागे बद्र पं थांगो आबागे खिसा खाकचां खाय जतनो वान छुकदि तिनि इमां मन्त्रि एमएलए जानानिया तामंके आसक 1000 लिडार बिसिंगो 1000 ता पोस्ट गरै ओनली 28 जना तासे पोस्ट दङ 28 ता पोस्ट दङ के जतन त रिमिया आबागे जे बरक बुबागर चंखा आबोनो जों कप्लाय खाइ रहना नांनाय अबसां खा सावना रखनो तान बागे हिंगांके केबो कैंडिडेट माय रखने खा कोइ नरक आचुगिता तंगदि ते नरक रंग मेसेज ता थांदि मना साकबगनाय अनि खादेन जत तिप्रासा लुकु रखनो नायदि जों तिप्रासानि बागे जों सामुखायनि फेमानि खायनो मा थांनाय जिनि बुबाग्रा जे छतनि सुप्रिमो जिनि बुबाग्रानि जे सिद्धान्त जे आबोनो जिनि फाइनाल सिद्धान्त जों हा बुबाग्रानो जों मा मानसुकनाय जिनि हा बुबाग्रा जतेकसु सामुखाय दंग नायदि बुबाग्रा नों आं जदि ठीक दं के बुबाग्रा साबाय दंनायबा आबागै जों हा बुबाग्रानि वानसुंनो जों गुबै खायनाय बागै जों जतलगि मारलायनाय आबागै केबा निनि आनि हिने खाता कइलेदि दिनि बुबाग्रा बेलेखे हामबाय राम जों ताम हिंखांके बतिनि नायदि BJP LN सिंयावै सिंगल कन्टेस्ट खायन बागै जों जत जोंनि हाबु बागाननि वानसुंनो बेलेखे हामबाय रइसे जों बन लगिरना नांगो इंके आं अबनो सानाय जिनि पोस्ट पोजिशन कतरिया जिनि हा दफा जातिसि कतर आबागै जों जतनि इमांनो मुख थांखायनाय बागै जुदि जों लामा हामि हिंखांके जिनि फाइनाल नेक्स्ट जेनेरेशन बरक लामा करय थांनाय आबागै सांनरनो बेलेखे रिक्वेस्ट खायो जरा 28 ता कैंडिडेट जागावा साराति प्रवा जों जे 28 ता कैंडिडेट माने बुबागान बिसिंतै 28 ता जागावो जों जतनो थानसाके मारि हिमै जों बन कप्लाय मा खालायनाय जिनि इमां कायसानो अबंखांके जिनि इमां कायसानो जिन दफानो मथांनानै आं आसनो सानाय आर पहिला ते बेलेके हामबायनो मुसुंगो बुबाग्रा जोंनो जेबेबे सामुखायनायनि लगी जोंनो सामुं ताना बागै जोंनो जरा रोखा आ जरानो जों तेबो कतरखे कुवारखे जों सावमा खालायनाय आशा खालायो नरगबो तेबो काहामके सामुखायै जों 28 तानि सिट जों 28 नो कप्लाय खायरनाय आं आशा खालायो आर आनि म आशा दङ जों जत जागानो जों कप्लायनाय जों थांजानि बिसिंति खालायो आर ते मबस कबना मुसुंगो जारा दिनि नरक वान्स जलिमा बाय बा नरक थामजिकामा बाय मतिफना हामिया बाय जों खागयै जों जदि रं लामा हिमखांकै जिनि फाइनाल नेक्स्ट जेनेरेशन थानाय आर आंमोन कबना मुसुं नरक
Engya hangke norok achugi tongdi haipona lama hamyao ta thangdi nanga dukho nanga norok topono jol jak hangke ba topono nog achugi tongdi topono alka lamla ta thangdi haisi abagei ang joto charati pren joto lukuron koboknai ang bono makhes bon makhes chanai bon makhes chaya haini wonso tong hangkai ai abo chinme rong nai ta hangke neng jodi chaje hangke topono achugi tongdi topono alka kuno jaga wa wrong step ba alka lama won norok ta bardi amo chani request khayo norok no খাজানি যত টিপ্রাসার রগ্ন যিনি হাবু বাগরা যে সিদ্ধান্ত খাইমানি অবশ্য ফাইনাল সিদ্ধান্ত আবাগে जों হাবু বাগরা জেনরে जों আবনো সে কপ্লাই খাই রহনাই যদি जों কপ্লাই খাই রহমে আংকে जों আরা জায়গা जों ক্ষতি নাই আং আমনো কবকনাই তে বেলায় বেলাকে হামবাই নামুসুঙ্গ যিনি হাবু বাগরা যিনি বাগে ওয়ানসুগি দঙ্গ যিনি হাবু বাগরা যিনি জাফান বাগে সামুং খাই দঙ্গ আবাগে जों বুবাং লগি মারনাই जों ফুনুরনাই যে যিনি দফানা जों কাসুমানি অলামনো जों মুখ থাंखायनो बागै যতনি খাদান দিপ্রাসাদ দ্বারা বখাও খা খেগি দংনাই রক আবাগে আং কবকনাই খা খেগেওই जों যিনি ওয়ান ছুগুনো जों বসকাं তরম বাগैसे जों रक लामा हामया हियoi जों मा थांनाय अ जागाव बुइनि बरक जदि बुइनि आलका पार्टीफोरा जदि हाबाय खांके जिनि एडिसि हा बायनो थांनाय आबागै नरक जलियावै नरक आलका जागा ता थांदि आबनो कबकनाय आं जत लुकु रकनो जों जतनो जिनि इमांनो मुख थाखाने बागै जों थानचानि मारि मा तंनाय आबागै केबेके वानसुकना आं आबागै कबकनाय तिनि चिनि करबुक 25 नभेम्बर बासानि तिनि एकटा समय नमिनेसन दङ आबागै नरक जतनो फाइलिदि चिन नमिनेसन जों गाहामकेनो सक्सेस खायै जों 25 मालबासा जों बायरनाय ते सारा 28 तानि सिरबो जों कप्लानि मारियो जों हिमि थांनाय आसा खालायो चिनि इमां जतनो मुख थांनाय ते अमनो कक सानाय चिनि आनि जाया आनि कक सामानि जाया तंखबा आनो बेलेखा नाकारदि ते चिनि हाबु बाग्रानबो बेलेखा हामबायना मुसुंगो तिनि मताहाय जरा गाहाम चिनि लुकुरगनि बागै तिनि सामुं खायै जन आवखाम बागै आबगै नर केबो खाता कोइदि बेक्सिमान नदि बुबाग्रा चिनि सिक्लारनो यु दंना चान्स खा आबगै बुबाग्रा बेलेखा हामबाय आं युनि प्रेसिडेन्ट नगै आं व्यक्तिगत भाबे आं चिनि यु दंना बुबाग्रा चान्स मन बागै आं बेलेखा हामबायना मुसुंगो आसा खालायो जों जारा चिनि यु टंथों जारा तै केन्डिडेट मानाय रक तिनि कप्लाइङ नर बसकां सालो गाहामके तेबो सामुं खायमानाय तेबो सामुं खायनाय बुबाग्रा बिसिंथि जों आसा खालायो आं मनो कबकनाय चिनि बसकां सालो सुदु चिनि जबा त म सिमिया चिनि फाइनाल साल चिनि कमा दङ एसेम्बली दङ ते चिनि इमां दङ एसेम्बली जों बुबाग्रानो किं मेकार सनामै जों दिपासानि मुख सीएम सनामन बागै आबागै जों आरोबो जों फाइट खायै जों बुगाना सीएम सनानाय सेम चिनि सेमी फाइनाल 2026 नि एडिसि निर्वाचनबो जों कप्लाइनाय आसा खालायो आबागै नरक जतनां कबगो जों हाबु बाग्रानो बस सुप्रिमो बिनि सिद्धान्त फाइनाल सिद्धान्त आबागै जों बिनि खानो हामजाक मुंनो जों तैयै जों बसकांनि सालो जों जेखेफाना कप्लाइ खायनाय आबागै जारा खा कयने रक आं बनो माखासे बनो मायखा आकादा थाना अमथाय रक तावान सुलायदि दरिदन तपनो चाजे हंके तपनो नग आचुगि तंदि तपनो नर आकालामा ता थांदि आं अमो सिक्योर्स खायो आसुंनो कबकनाय आर आनि चाय तखबा नाकारदि बेले बेलेके हामबाय ते खुलुमबायखा ते चिनि हाबु बाग्रा आइग्लक तंगथों जेन ति प्रसा चिनि थानसानि मारि अब आइग्लगि तंथों आर आं चिनि ति प्रसा लुकरनो मनो कबकनाय ते चिनि 25 मालबासानि ज त युरनो कबकनाय ते लिडारनो कबकनाय आनि चाय तखबा नाकारदि हाइपनो आं ज त लुकरनो कबगो चिनि इमांनो मुख थांखायनांके जों ज त थानसानि मारि समा तंनाय पोस्ट पोजिशन चिमाय कटरिया चिनि एमएलए इएम सीट कटरिया आर बुबाग्रा जेनो चंखा जों बनो कप्लाइ खायमा रहनाय आं आसुनो सावो दे हामबाय जतननो दे खुलुमबायखा थैंक यू सो मच ते जत टिप्रासाना आनि हामजामुं ते आई लव यू थैंक यू सो मच